बर' हारिया जिखिनि दिगाव खामानि मावबोदों जोङो सोलोंथाइनि दिगाव राव जोंनि फोथांना लाखिनायनि दिगाव बा जोंनि रांखान्थियानो होन गोबां दिगाव जोङो जेब्लाबो मोगा मोगि जानांदों चेलेन्जेस जोङो प्रत्याह्बानफोरखौ मोनदों बर' सिनेमा बा मुभिखौ फोथांना लाखिनायाबो बा जायफोर बेयाव रल खालामो जायफोर सिनेमा दिहुनो जायफोर डाइरेक्सन होयो बे बिथिङाव जोङो गोबां चेलेन्जेसनि मोगा मोगि जानाङो बाथ्राया जाहैबाय जे बियो माहारिबाद आरो माहारि फोथांनायनि मोनसे बिथिं आरो केरियार दानायनि मोनसे बिथिं नाथाय गुबुन मोनसे बिथिंखौ जुदि जों नायोब्ला बेयो मोनसे बिजनेस बा कमार्शियेल लाइनाव जों बेखौ फोथांना लाखिनांगौब्ला जोंनो सिनेमा हल नांगोन आरो सिनेमा हलल' थाबा जानाय नङा बेयाव नायग्राबो थानांगोन अडियेन्स थानांगोन आरो मोजां अडियेन्सआ मोजां मार्केट खालामो आरो अडियेन्स गैयाब्ला मार्केटआ ल' जायोब्ला जों बलिउड हलिउडनि जायगायावबो जों नायदों जे गोबां सिनेमाया माने अडियेन्सनि थाखाय माने मालाबा फ्लप जानो गोनां जायो बा बे नायग्रानि थाखाय फ्लप जानो गोनां जायो दा बेखायनो प्रडिउसार सासेया बेखौ दिहुननानै जुदि बे इनकामा फैफिनाब्ला बिनि खरसायानो फैयाब्ला बियो बे दिगाव गोसो बायगोन दा बेखायनो बर' सिनेमाया टाफ मोनसे लामानि गेजेरजों दिनै आगान सुरनो गोनां जादों नाथाय दिनै साहसबो खालामग्रा दङ आरो माखासे बेक्तिया साक्सेसबो जादों जोङो जेसेबां टाफ सिटुवेसन फैया मानो बेखौ नागारनो मोननाय नङा खारन बे जोंनि हारिनि नंगुबै मोनसे एंगारहायै बाहागो आरो बेखौ गारनानै मोनसे माहारिया गेरेमसा जानाय नङा मोनसे माहारिया आबुं जानाय नङा दा बेखायनो आसाम सरकारानो जा बड'लेण्ड सरकारानो जा बे बिथिङाव सिनेमा हल बानायनाय बा आर्ट एन्ड कालचार सिनेमा एन्ड मुभि बिथिङाव बोरै मदद होलांनो हायो बिनि थाखायबो बाथ्रा साननांगोन खामानि मावनांगोन आरो जोंनि अडियेन्सआ रायजो राजाया गासैबो सिनेमाखौनो जाय जेरै लेभेलाव हायो अनसायनायनि गेजेरजों बेखौ बोजबना लानांगोन होमबानिया जोंनि माने जायफोर बे बिथिङाव खामानि मावदों बिथांमोना निस्थाबानै खामानि मावदों साहस मोनगोन बोलो मोनगोन आरो जौगालांगोन होननानै आं सानो गोजोन्थों।